फाइनाली जाहैबाय रेस्टुरेन्टनि जाहैमा जाहैबाय दि डट बसुमतारी रेस्टोरेंट और ना बेवहाय जेरै पिक्चराव दं बेबायदि मोनजोब सब कुछ फास्ट फूड फास्ट फूड में पूरा बनेगा इंडियन भी थोड़ा मिक्स होगा। दार्जिलिंग का डिश भी लेके आया हूँ, सब इधर आइए अच्छे से खा के जाइए। अच्छे से खा के नोंथांमोनखौ नैबेनि गोदान भिडिअ'आव आदैमोननि गोदान दखान चेनेलाव आरोना नैलाय नै मेन फुजारिया बेनो जाबाय मेन दखान माने आदैमोना माने दखान गोदान खुलिदों आरोना मा फास्ट फुड ना आदै फास्ट फुडल' आरो अनलि फास्ट फुड फुङाव मोनगोन बेलासियाव मोनगोन ना जाफैदो आरोना थ' नायलांदो भिडिअ'खौ आरो जायगाफोरखौ देखायना होजोबगोन आरो बबे जायगायाव बबे लकेसनाव गासिबो देखायजोबगोन आरोना कन्टेक्ट नाम्बारबो होगोन आं अर्डारबो होनो हागोन आरोना आदैनाव थ' नायलांबाय जाबाय आरोना फाइनालि जाहैबाय रेस्टुरेन्टनि जाहैमा जाहैबाय दि डट बसुमतारी रेस्टुरेन्ट आरोना बेवहाय जेरै पिक्चराव दं बेबायदि मोनजोबगोन आरोना आदैनाव मेन लकेसना जाहैबाय बेनि खाथियाव दङ मोनसे स्वाट्स दिप प्रिन्टार मोनसे दं आरो DTP ओमफ्राय बिनि मेन लकेसना जाहैबाय ओरै खोदोमथला होनोमोन नामा ओरै मेन लकेसना खोदोमथला ओमफ्राय बैजोंहाय बिनि अपोजिटआव आर'नाइ कलेज हाबलांनाय आरोना आर'नाइ कलेजाव फरायग्रा जाय सिख्लाफोर बिसोरबो जाफैनो हागोन आरोना आदैनि रेस्टुरेन्टआव फास्ट फुड फुङावबो मोनजागोन बेलासियावबो मोनजागोन आरोना स' फैनानै जाफैबानो जाबाय ओरै आर'नाइ ओमफ्राय ओरै थांबा ससे थांबा UN मोनबा ओरै नै खाथियावनो वेइन शप दं आरोना MS सानखार मेडिकेल माबा खाथियाव आरोना मेन लकेसना बेयावनो नुखागोन डाइरेक्ट बायरायावनो बरनखानाय आरोना स्ट्रिट फुडखा थ' जाफैलायबानो जाबाय आरोना आदैनियाव मा मोनजायो दा जों जाग्रोनायसै आरोना साखिनायसै अभी आ रहा है हमारा नेपाली भैया स' गाइस बेनो बानायगोन आरोना जोंना मम' चावमिनखौ बे जाहैबाय बेनि सुवालि ओमफ्राय नैबे सासे जाहैबाय जोंना सबसे मोजांसिन थोरसि लथा सुग्राया जाहैबाय नैबे बे दखाननि आदैखौ माने बिथाङा गान खननायाव गोरों थोरसि सुनायावबो गोरों आरोना स' बेखौ बारा बाहायबाय आरोना जों थोरसि सुनायाव ओमफ्राय जोंना मेन बानायग्राया जाहैबाय नैबे नेपालि भैया हा मेन माहाजोना नैबे आरोना फाइनालि होनदों नामा आयौ बे जों बेदरखौनो जानो मोनलाबो फाग्ला नै बिदि बानायनांगौ नामा आदै दखान गोदानाव चाटनि चाटनि बानायगोन ओमफ्राय नैबे माटनि आयौ माथो खला जायगायावनोखा आमायसो गगेरेगौ जोंहा फाइनालि आदैमोननि दखाना दिनै अपेनिं आरोना दिनै फ्रियावनो जाखावजोबनांगौ ओरैहाय माने डिजाइना बेफोरबायदि आरोना जानायनि क्वालिटिया फेसिलिटियाहाय ओमफ्राय जोंना स्टार्टिं खालामबाय नेपाली भैया लेग पीस बनाने वाला है और भाभी क्या कर रहा है ये चाटनी बना रहा है चाटनी अच्छे से बनाना है हमको बहुत खाना है भूख लगा है अभी तुम्हारा नाम भी अभी है मैं भी बोला है अभी अच्छा है और रेंगो भाई क्या है किधर है और घर पे रो रहा है हाँ बना है पकोड़ा और मोमोज के लिए बना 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 अच्छे से बना हमको पहले खाना है ना नया दुकान है ना इसीलिए नहीं तो कस्टमर नहीं होगा सिख्लाफोरा नै आर'नाइ कलेजाव फरायग्रा सिख्लाफोरा नै नेपालि भैयाखौ नायनो हागोन आरोना खिन्थु लाइन मारिना आरोना जोंना नेपालि बाहायना जोंहा दंखायो आरोना नै खिन्थु ओरैबायदि हेन्डसामखा थ' जाफैदो आरोना इउएननि फरायग्रा जाय हस्टेल थाग्रा गासिबो खोदोमथला बेयाव मोनजाफैजोबगोन आरोना क्या मिलने वाला है इधर इसमें बहुत आइटम बनेगा क्या बनेगा बोल ऊपर बनेगा आइटम सब कुछ फास्ट फूड बनेगा फास्ट फूड में पूरा बनेगा इंडियन भी थोड़ा मिक्स होगा। दार्जिलिंग का डिश भी लेके आया हूँ, सब इधर आइए अच्छे से खा के जाइए अच्छे से खा के जाइए इधर से आप बोल सकते हैं मैक्सिमम प्राइस कितना होगा ये खाने वाला प्लेट में हाफ प्लेट थोड़ा डिस्काउंट भी होगा ना अभी तो अपना ना आपका बहुत मेरे तरफ से आ जाएगा तो और भी डिस्काउंट मिलेगा है ना माने आंनिफ्राय फैयोबा आंनि नाम लाबा बांसिन डिस्काउंट मोनबावगोन आरोना जाफैबानो जाबाय नों गथ'बो जाखागोन आरोना जों दा टेस्ट खालामगोन नायगोन देखायगोन आरोना मा खालामदों बे जाहैबाय बेनो एवजोबगोन आरोना संग्राया बेनो मिनिलायबावदों नायदो
जोंना संग्राया बेनो मम' बानायगोन चावमिन बानायगोन ना इलाय बानायगोन जाफैबा जाबाय ना सिख्लाफोरखौ लिंहरदो दे मैं उसका सोता भाई प्रणाम मोजां फाननानै होखोना माफोरालाय गोदाननि जानाय प्रसाद फार्स्ट टाइम मारै मावजोबो नामा मोजाङै फिट खालामनानै हो आरोना बेखौ जाग्राफ्रा जुदि गोलैयोब्ला खिन्थु दिगदार जागोन नों आदै संग्राया जोंना 8000 मिनिखायो फाग्लाखा जा मिस्टि मोनजाबाय आरोना गोदाननि बिसिनोबो हरदो नै बिसिनोबो थोरसि लथा सुग्रायनानै दै लाबाय आरोना मेना नै खनसे नायथारबावदो आरोना आं फारि फारि देखायलांसै आरोना ओरै मेन रड ओरैहाय बिल्डिंबो दं आरो मा मोनसे ओरै अफिस साइडआव ओरैबो आरोना जायगाया मोजां नायनानै लादो नोंथाङा सिनायखागोन बेखौनो ओरै थांबा आरोना ये चाय गर्मा गर्म चाय पिएगा चाय गर्मा गर्म चाय नेपाली भैया के हाथों में जादू क्या है हम लोग आप देखिएगा चाय अच्छा हुआ कि है कि नहीं है ना भैया टेस्ट तो होगा शायद मैं देख के पता चल गया ये होगा हाँ टेस्ट होगा जरूर होगा ना बहुत बढ़िया होगा नेपाली भैया की भाभी के जैसा होगा शायद मीठी मीठी तुम्हारे जगह पे जाना पड़ेगा बोरक वाली घर में हम घुमाएगा सोएगा नाचेगा और दारू पिएगा है ना भैया मिस्टी खाओ मिस्टी जादो बाजै बाजै मिस्टी जादो मां ओंख्रि जाया मैं बोल रहे कि आप क्या सब्जी खाया बोल दो एक बार मां ओंख्रि जाया बोल हमारे भाषा से बोलो मां ओंख्रि जाया हाँ नों माब्रै दं आप कैसा है ऐसा बोलता है नों माब्रै दं बोल फैसा आंनिफ्राय लाबोनायसो आरोना दाबो फैसा हराखै बियो बायनोथ' हाखाया बियो फैसा आंनिफ्राय लाबोनायसो टेबोलफ्राबो गासिबो हावल'जोबसो आरो आंनिखौ लाजोबनाय गासिबो क्या है ये चिकन मसाला जाएगा ना इधर जरा घूमना लेग पीस कितना होगा एक पीस में 50 वो भी मालिक को पूछना पड़ेगा 50 में कौन देगा मेरे को तो देगा ना जरूर मेरे को देगा लेग पीस क्रिस्पी बनेगा क्या क्रिस्पी मोमो सब कुछ है ना लेग पीस लॉलीपॉप चिकन पकोड़ा आं फंनैसो होनगोन आगोल आदै फैदों दनन दखानाव सिदा फाइनालि दनननि दखान गोदानाव दिनै आदै बिजय फैदों जोङो अनलि बेखौ लेंहरनाय जादों सेलिब्रिटियाव आङो दा आर'नाइ गांसे गानहैसिगोन आदै बिजय दखान गोदानाव दिनै दनन दखान गोदान जाफै बरिया स्टाइल माने थाइस थुइस टिभि आं मोसानानै देखायगोन आरोना बेहाय दखान गोदानाव Thank you everyone.